गोरबोनि डायरियाव लिरबाय आं नोंनि मुं खोमोर हायै बादि नों थांलाय फैलाय लामायाव गायबाय आं गोजा गाबनि गलाब बिबार मिनिस्लु मोखांजों नों आंनि फारसे नायहरफिन खेबसे रिजि रिजि हाथाइजों नों आंनि फारसे मिनिखैरो मिनिहर रजे गोजोन बेरानि बिसनायाव खोमसि हरनि फैसालियाव उन्दुगोन जेब्ला नों गोजोनै सेराव थानानै नायबाय थागोन नोंनिनो समायना महर Halo, Mister Kangkan, nontonnya apa? Hari ini jalannya lama sesiapa sih aku mana pun, tapi hospital sedang nonton aku udah mulai nasi. खोनाफैयो नोंनि रैसुमै रावाव नागिरबायो बियाव अननायनि रावाव नेयो अराय आंदि अरायबो दिरजे नोंनि सेराव थानो गोजोननाय मोनगोन जिउआव गनायथि नोंनि मोनबोला मिनिस्लु मोखांजों नों आंनि फारसे नायहरफिन खेबसे रिजि रिजि हाथाइजों नों आंनि फारसे मिनिखैरो मिनिहर रजे थारैनो जोबोद मोजां मोसालांबाय जोंना फंबाया मोजां मोनदों दा रायजोफोर